हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय बयनोबो बरायनाय जासिहरनाय थालायबाय गोदान मोनसे भिडिअ ओमफ्राय नै दायो गामि खाथियावहाय मादैमोननाव मागो जानो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय ससे ब्लग बनायनानै बनायबाय नै खानायाबोथ' गोदान नालाय लोगोफोर जि गाज्रि नुखादों खावस्लिब स्लिब खावब्लिब्लिनो दा सुबाय थाबासो एसे उनाव मोजां जालांसिगोन आरोना जि खावब्लिब्लि नुखादों जि गाज्रि नुखायो आरो खानायबो गोदानबा उनावहायसो माने मिलायलाङो आरोना ओमफ्राय जि लोदोदोबो नुखादों आं लोदोब जाखादों आरोना दा माने जि जाखावदों बेदरानोसै सामफ्रामबो बुगाजोब्बाय नायलांबाय थादो बिदिब्ला एसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै आरोना नायलांबाय थादो बेसरबारियाव फटक लायोबा सानफ्लावार गेजेराव फट' लायोबा आंहा नै लाइ बिबार बारियाव रिल्स बनायदोंमोन आरोना मागो जाहैनो थाङैनि सिगां रिल्ससो बनायबावबाय नै जायाबाबो लाइ बारियावसो बनायो आंना नै जब्रबसेल'यैहायनो रिल्स बनायखांबाय आरोना अ माय गड नै जि गरम हाला जागबाय रोङाबाबो जायाबाबो बनायखांलायबाय राजामोनहानाव मागो जानो थांनो नागिरदों ने जोंखौ नेनानै जाहानि न'सिम सफैलायबाय बे सेराफोरानो जों थांबाबो जोंखौ थाब सहैनि ने नोंनि नामखौ बुंलाय राजा देलाय नोंनि नामखौ बुंलाय अथांसा अख्रांसा होमबाबो बिनिया अथांसा जायो ने अथांसा ओमफ्राय मा लिरो बसुमतारी अथांसा बसुमतारी ने नोंस्रा जोंनो मा जाहोगोन दायो मा जाहोगोन नोंस्रानाव थांबा मा जाहोगोन खोन्थालाय मा जाहोगोन जोंनो नोंस्रानाव मा बेदर जाहोगोन मा मेथाइ जाहोगोन खोन्थालाय अमा बेदर गैया मा जाहोगोन होनबालाय मा बेदर जाहोगोन दाउ जाहोगोन ना अमा जाहोगोन ना जाहोगोन दाउ दङ ओमफ्राय मा जाहोगोन होनदोंमोनलाय दहाय नों मा जाहोगोन होनदोंमोनलाय जोंनो ओंखाम जाहोगोन रायलायनाया मोजां स्रा जाथ'वाखै आरोना फैबाय जोंना बेटारि गारिया फैबाय बेटारि गारिखौनो नेबाबो मोनाखैमोन नै दायो जोंहा थांगासिनो दङ बिमा फिसा ओमफ्रायो बेटारि गारियाव थांगासिनो दं आरो नै गामि खाथियावबाबो दुब्लि दरसे बारलाङो आरोना एसे गोलावनो ओंखायनो बेटारि गारियाव फैबाय जों इथिंजाय दङ बिनानाव ओमफ्राय नै राजा बिदा जों बेजों फैदोंमोन आरो ओमफ्राय बिदाया थांग्रोबाय जों फंबायखौ लाखिबाय दा जोंजों थांगासिनो दं आरो ओमफ्राय नै मोनफैबाय आरोना दायो मादैमोनहानाव नै लायथो नायदो नोंथांमोनहाबो बिबार दङ मालाय ने हनै इथिंबो गोजा नै लोगोफोर सा मोनलोंबाय जोंहा दायो नै बे जादों लारु जोंनिया लारु होननानै बुङो आरोना बेखौहाय ओमफ्राय अनासिबो होनो दायो सा लोंना लानोसै नै मागोनि नामाव आरोना आलासि जाफैदोंमोन जानो लेंहरदोंमोन आरोना एन्थाब फिथा दायो साजों जागासिनो दङ लोगोफोर नै आंहा आलासि जानो फैनाया जोंना मागो जानो फैनाया दुब्लिथिं एसे एनै बेरायफैदोंमोन आरो एसे नाहरलाय ओमफ्राय नै थास' बिसं नुबाय थास' बिसंखौ दानाबा खाना लांनो जाबाय आरोना नै थास' सोयो आरोना ओमफ्राय दा थास'खौहायसो खाना लांनोसै अमा बेदर जाहैगोन नै नायफैलाय थास'आ नै गोसोम आरोना दानिया मोनबाङाबो ना थास'फोरखौनो दानिया नै ओंखायनो एसे बांद्रायबो गैया आरोना एसे थाइ दङ होमबाबो नै खाना लांनोसै आलासि जाफैनायाबो देन्जारसो आरोना आलासि जानो लेंहरखाना ओंखायनो मा मोनो जायो लानाबो थांनायावनो दं मिथिबाय ओइलाय इथिं मोजां दङ इथिंलाय जायो खानानैबो लाङो ने आब'मोनहा लांनोबो ने मोजां ना गाज्रि आब'मोनहा बुंलाय मोजांसो ने मोजांसो आब'मोनहा ओइ मोजांथार हनै नै मोनबावबायसो आरोना एसे नै ससेयावहायनो खिन्थु गोसोम गोजा बारा आरोना गुफुरा मोनफा मोननैल'सो दङ ने लानानै थांनोसै नै साला दुब्लिथिं बेरायफैनाया लाब जाबायना जोंहा दुब्लि नायनो फैनाया ने राजाजों दुब्लिसो नायनो फैदोंमोन ने मोनबाय ओमफ्राय थास' मोनलांसिगोन बिराद जानो लुगैना दंखायोमोन आरोना थास' आथिं ओमफ्राय
थास' बिसं ओमफ्राय फाननायफोरखौबो बबेबा मा जायगानिफ्राय खायो मायो होनना सानो नालाय ओंखायनो बायना जायाखैमोन ओमफ्राय नै दायो गावनो खानानै मोनजासिगोन नै लोगोफोर दानिया ओंखाम जानोसै आरोना बिथिं दं अमा बेदर गोरान दाउ बेदर ओमफ्राय दालि पापर कबि भाजा आरोना जाखावना लानोसै लोगोफोर दानिया ओरैबायदि जाखाबायबो आरोना ओमफ्राय नै जाना दा फैफिनबाय ओमफ्राय नै गयबो जि लाना फैलायबावबाय आरोना बिराद जाबायबो जि मोजां मोजांखा गयाबो स' थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेबांखिनि